भिडिअखौ जागायनायनि सिगां नोंथांमोना सोरबाया जुदि आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामना लाग्रोर आरो मोजां मोनोबा शेयार खालाम, लाइक खालाम। थ' अब्ला जागायसै। खुलुमबाय, गोदान भिडिअ बयखौबो बरायबाय। दा दिनैहाय जाबाय उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जोनोम सान। 60 जाबाय दिनै बिनि न'आव फैदों। ओमफ्राय बिबार बावखांबाय, फिरफिला आवरायहैखांबाय। दा माखासे फिसा प्रग्राम दंबावो। बे प्रग्रामखौ नायनानै थांनोसै। दा माबायदि जायो नायनानै नोंथांमोना भिडिअखौ दिनै माखासे बिथांनिनो फटकजों लोगोसे मा मा मावबोआमोन, मा मा खालामबोआमोन बेखौ खोन्थालांगोन आं। दा भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय नोंथांमोना। बेनो जाबाय उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जोनोम गामि, जोनोम न'। बेहायनो जोनोम जादोंमोन बिथाङा। आंनि जोनोम गामियाबो बेनो, आंबो बेयावनो जोनोम मोनदों। सेमिनार जागोन बावहाय, सेमिनार हलखा। बड'लेण्ड मुभमेन्टनि गोदोनि समनि 1986। लोमजाबोनायमोन बे समाव। Madras and Bombay. फरायनानै नायदों नोंथांमोना। फरायना थर्ड पेज मुभमेन्ट बावसो बियो 1987 नि।
स्पिरिट आंनि 26 ओंखाम मोनजानाय लोगोफोरजों दिल्लीखौ रायलायहैनाय ड्रिम एन्ड बड'लेण्ड नलेज थुलुंगाफुरियावबो फैबाय जेराव बिथांखौ फबदोंमोन दा बावबो बिबार बावफैबाय दा नायलांबाय थादो नोंथांमोना भिडिअखौहाय खाथियाव सिबाय नांगौ बिदि नांबा उपेन्द्रनाथ ब्रह्मखौ फबनाय जायगाया बेनो बिनि सिङावनो बिनि गोथै सहआ दङ बे दाबा मा अबस्थायाव दं बिनि गोथै सहआबा बेखौथ' मिथिला सिङाव थानाय दा आंहाबो बिबार बावखांबाय बेनि जोनोम सानखौनो फरायसा सान हिसाबैबो फालिनाय जायो दा बेखायनो गोबां दाब दाब जायगानि स्कुलनिफ्राय बाहाय सात्रफोर नुजाफैदों फरायसाफोर
दा बिसोरखौ लाना बाहाय गेवलां मेल जागोन। ओमफ्राय आरोबाव फरायसाफोरनि अनगायै गोबां गोजान गोजाननि आलासिफोरबो नुजाफैदों बेहाय। बेखौ फबनाय जायगाखौहाय थुलुंगाफुरि ना बयबो मिथिखायो। मिथियोबाबो गोबां मानसि दं दासिमबो बेहाय आगान होफैफेरनो मोनै, फैनो मोनै, बा सोरनिबा भिडिअफ्राव माबाफ्रावल' नुदों जागोन। गोबां मानसि दं आरो दासिमबो बेनि गोथै फबनाय जायगायाव थुलुंगाफुरियाव आगान होफैफेरनो मोनै, आगान होफैनो मोनै।